तो गाइस गासिबो भिडियोखौ जोबजासिम नायलां जोबजासिम नायाबा जेबो इन्टारेस्ट मोननाय नङा आरोना तो बेनिखायनो बुंदों गासिबो भिडियोखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडियोखौ नायनानै थाङो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना खालामबानो जाबाय तो बिदिब्ला बांद्राय पेक बुकिबाय थाला बे आं डिसक्लेमारखौ लागायनोसै तो लोगोफोर नोंथांमोना मोनसे भिडियो देखायग्रोना लानि आरोना नोंथांमोना भिडियोखौ नायग्रोना लाबानो जाबाय बिदिब्ला नायदो तो लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडियोखौ नुबाय नाथाय बिनि धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायदो बे मा बुंदो बैथालि लाजिनो रोङै नै बेखौबो नायदो बे मा बुंदो मुम्बाइआव फानग्राया नोंबो सासे नामा नै धामाका कमेन्ट नायदो बेखौबो बे मा बुंदो कमेन्टसो नायदों आं बड़ा हरामी हो बेटा नै बेखौबो नायदो बे मा बुंदो गुवाहाटी निमकि मार्केट मेनेजार नै धामाका कमेन्ट बेखौबो नायदो बे मा बुंदो बिनानाव दंना गैया नोंना बाजै नै बेखौबो नायदो बे मा बुंदो मावजि बायदि नुदो बिनानाव नोंखौ नै धामाका कमेन्ट नायदो बेखौबो बे मा बुंदो फानग्राया बेबो नामा नै बेखौबो नायदो बे मा बुंदो सिंनाथ' अबस्था गैला जाङाबना नै लोगोफोर नोंथांमोननिसिमा मोनसे एप्स लानानै फैदों आरोना मोनसे गेम लानानै फैदों नोंथांमोना बे गेमखौहाय गेलेनानै अर्निं खालामनो हागोन आरोना माने रां खामायनो हागोन नैफोरबायदि थुबानो जाबाय नैफोरबायदि थुनानै नैयाव माबा माबि मोनगोन आरोना नैफोरबायदि नोंथांमोनाथ' नुखादों स्क्रिनाव मा होनाय दङ बेखौहाय नोंथांमोना गेलेनानै रां खामायनो हागोन आरोना थ' नैफोरबायदि नुगोन आरोना गेमा थ' नोंथांमोना नैफोरबायदि नुगोन बेवहाय थुबाय थुनानै अपसन दंखायो माबा माबि होननाय बेफोरखौ थुबानो जागोन आरोना बे गेमखौहाय गेलेनानै नोंथांमोना रां खामायनो हागोन आरोना नैफोरबायदि दोङो माबायदि मा गेलेनांगौ बेखौ गेलेबानो जागोन आरोना नैफोरबायदि दोङो मायाव थुनांगौ नैफोरबायदि थुबाय नैफोरबायदि दंखायो आरोना नैफोरबायदि थुनानै नोंथांमोना नैफोरबायदि फैसाखौ एकाउन्टाव सोनो हागोन आरोना साक्सेसफुल सिथिबाय नोंथांमोना बे डिसक्रिपसन लिंक होनाय दोङो थां आरो डाउनलड खालामना गेलेबानो जाबाय आरोना आरो भिडियो दंबावो बेखौबो नायना लाबानो जाबाय बे भिडियोखौबो नायना लादो आरोना थ' बिदिब्ला नायदो बे भिडियोखौबो नोंथांमोनाथ' बे भिडियोखौ नुबाय नाथाय बिनि धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना नायदो बिदिब्ला बे मा बुंदो माराम राम नुथारो नोंखौ मारैबा मैलाला माराम राम नै बेखौबो नायदो धामाका कमेन्ट बे मा बुंदो है आयं नोंहा दासो सिख्ला जादों नै बेखौबो नायदो धामाका कमेन्ट बे मा बुंदो मोनफ्रोमबो भिडियोआवनो नोंलाय दख'ना थिखोनायल' नामा नै बेखौबो नायदो धामाका कमेन्ट बे मा बुंदो आंहासो गोसो जालाय लांबायलै नोंखौ नै नायदो बेखौबो बे मा बुंदो दाबो थान्दा जायाखै नामा नै बेखौबो नायदो धामाका कमेन्ट बे मा बुंदो दोद बैथालि नांदेरनाय तो लोगोफोर आरो मोनसे भिडियो दंबो बे भिडियोखौ नायग्रोना लाबानो जाबाय आरोना थ' नायदो बिदिब्ला बे भिडियोखौहाय
लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुबाय नाथाय बिनि धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना नायदो बिदिब्ला बे मा बुंदो सनाजों हाखाया बिमाबो नै नै बेखौबो नायदो धामाका कमेन्ट बे मा बुंदो दोन आब' सेक्सिसो नुबायलै नै नै बेखौबो नायदो धामाका कमेन्ट बे मा बुंदो माथो नोंना जिजोब्बायनो नै थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्टखौ देखायबाय आरोना बिसोरनि फेसबुकनि भिडिअनि कमेन्टखौ देखायबाय नोंथांमोननो थ' दिनैनि भिडिअ बेखिनिसै नोंथांमोनाव जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय थ' गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना खालामबानो जाबाय गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ बेखिनिसै जास्ट नर्मेल जाबाय आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ बेखिनिसै बाय